ओरैबायदि माने मोनसे गोसोआव साननानै फैदोंमोन हाबायाव जासे जानानै थफ्ला जुनानै लाबोनो नागिरदोंमोन लोगोफोर नानि मोनाबो फैलादों नै आयौ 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 वाव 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 गथ'ना बे दालांनिफ्राय फैलागासिनो दङ लोगोफोर सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला मिनिया बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला दिनैसिमाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो दा नोंथांमोना नुनो मोनबाय बे दालाङाव ओरैबायदि वाव बिउटिफुल माने बेसेबा मोजां बानायखाबाय ओरैबायदि आङो बाइक सालायनायगौमोन बेयावहाय बाइकआ आंनिया जादों ओरैबायदि बेफोरावहाय नायनानै लादो लोगोफोर बेयाव गोबां मानसिफोरा माने फट' नोंथांमोना नायनानै लादो बे हाजो मावरिया स्टाइल बानायना दोननायाव नैबे मिनिया बर' ब्लग मिनिया बर'नि बैगोमाया गाखोफैदों लोगोफोर नोंथांमोनाबो बे मोनाबिलियाव फैनानै बे हाजो मावरिया स्टाइलाव माने गाखोनानै इन्जय खालामफैनो हागोन आरोना लोगोफोर गोसो बायदि बेलकुल माने नोंथांमोना बे हाजो मावरिया बायदियाव गाखोफैनानैहाय माने गोसोफोरखौ फुरथि इन्जय खालामफैनो हागोन आरोना लोगोफोर नायनानै लादो जोंहा ब्रादारा माने आंनि माने मा होनबावनो मिनिगासिनो दङ आरोना नै माने दासिमबो नोंथांखौ नुफिनखासिगोन आरो मिनिया बर'मोन ने औ मिनिया बर' इउटुब चेनेलखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव थांना चेक खालामहैदो बिनि गासिबो भिडिअखौ नुजोबगोन आरो आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव आं होनानै होगोन लिंकखौहाय बेवहाय बिनि फानि भिडिअखौ नुनो मोनगोन आंथ' दा लाइभ बेरायफानानै ओरैबायदि उदै बिगुर सालायनाय मोनबाय माने आंसो मिथिगौ आरो थेंकिउ ब्रादारनिसिम अमा बेदरखौबो ओरैबायदि जाहोबोबाय बिसोरो आंखौ माने गोदनासे नायहरब्ला नुहुरलायनाय जाखादों ओमफ्राय बेनो दा मिनि सेम थांफिनखाबाय आरो गोजोननाय थाबाय स्टेपआव थांबावनोसै दानो नैबे माबा नाव खाथा ना मा खाथा होनो अखाफोराथ' गोजौआवसो थायोना बेखायनो माने बे गाहायाव लाबोनाय जादों आच्छा माने मोनाबिलियाव माने डेक'रेसन माने बाह्रा लाबोदों आरो आच्छा आरो बेलासिनि खनसे खुलुमहरनाय जाबाय रायजो राजा आंनि बर' आंगोनि आंगो लोगोफोर आदै मादै आबौ आबैमोन नोंथांमोनखौ माने दिनैसिमावबो मिनिया बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला दिनैनो दानो इमिडियेटलि माने साबस्क्राइब खालामनानै लायो नैबे अखाफोराव गाखोनो थाखाय नोंथांमोना नुवाखै जानो हागौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट भुटान बर्डार जायगायाव माने मोनाबिलि बानायगासिनो दङ नै बेवहाय अखाफोरनि सेम्बोल लाबोनाय जादों अखाफोर दै बियो लोगोफोर बेयाव गाखोफैनो हागोन ना फैनानै दा माने दिनैहाय माने एसे आद्रा दंबावो माने गाबोनसिमाव कमप्लिट जागोन बे अखाफोरखौ लाबोनाया बोरैबारा साननाबो फैफानो हागौ बेजों लोगोसे अखाफोर फैब्लाथ' साननाबो फैफाखायो दा बेनोना लोगोफोर माने कहना शादी करब कहना का लगे गुया होनलायनो बरियासैब्राबो औ बेवहाय शादी करब कहना का लगे गया रे थके मके कहना बै दैखौ नुदोंना लोगोफोर दै नुदों खोनासं बे दैखौ नुदों दा साद्रियाव मोनसे दं नादि गुमा लेखिम ब्रिसा गेथराले बाहावजु कुसुनु मुनु साबाखौ खादले थाले होनलायफिननो हागोन आरो ना लोगोफोर कारेम बांजम कानायाले होनलायनाय माने बेनोना लोगोफोर माने गोबां मानसिफ्रा बेवहाय दिनैहाय इन्जय खालामफैबाय आरो फैबावगोन दिनैसो फार्स्ट अपेनिं जादों आरोना लोगोफोर नोंथांमोनानो सापर्ट होलायाब्ला जोंखौ सोर सापर्ट होबावनो बेफोरबायदि इन्टारेस्टिं फानि भिडिअ रायजोफोर नोंथांमोना बुमसे खासि जुनिम सारुत जुगि मिनावे बुमथु खासि जुनिम सारुत जुगि मिनावे होनदों आरोना बिथांनि आं बेखौ रोंले बिथाङानो मिथिगौ नोंथांमोना नैबे दैखौ ओरैबायदि मोजां आं दुगैनानै थांनोसो गोसो जाबाय नैबे दैया माने दैमानि दैया ओरैबायदि गोथार दै नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायदि समायना रमायना दैखौ बबे हाजोनिफ्राय फैदों
बेखौथ' जों मिथिया माने सासे मानसि खोन्थानाय बायदिब्ला मुखुरसांनिफ्राय फैनाय जादों बे दैया मुखुरसांनिफ्राय दा बेनो आरोना लोगोफोर माने दैया ओरैबायदि गोथार दै माने साफा दुगैथाव लोबथाव लोंजाथाव ओरैबायदि माने गाहायाव सोनानै दोनथावथाव आरोना दा बेनो लोगोफोर नोंथांमोना नुलांबाय थागोन दा दसेनि उनाव जोङो देखायगोन बैयाव एक्टर एक्ट्रेसफोर मोसाग्रा साइनासालि बानायगासिनो दङ दा बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन थ' लोगोसे नोंथांमोना दासिमावबो मिनिया बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै आङो गोसो गोथारै नोंथांमोनखौ खावलायहरो दे दिनैनो दानो जेन साबस्क्राइब खालामनानै लायो बे मोनाबिलिनि नुनांगौ नुथायफोरखौ नोंथांमोना मिनिया बर' चेनेलाव गासैखौबो खना खनला नुजोबनो हागोन सावथालफोरजों रायज्लायनो नागिरबा ओरैबायदि माने मोनसे गोसोआव साननानै फैदोंमोन हाबायाव जासे जानानै थफ्ला जुनानै लाबोनो नागिरदोंमोन लोगोफोर नाथाय मा खालामनो टाइमा सर्ट अमा मासे बुथारदेरदोंमोन खावसेल' हदों लाबोजाबो माजाबो जादोंना दा थांनानै जाहैफिननायसै जों बेखौनो अमा बेदरखौ हाबायाव देवलगुरियाव नागारनायाव गैया लोगोफोर अमा बेदर होनबाथाय जोंनि हजम गेसावलाबो जायो जों अमा बेदरखौ मा जायो जाथों माने ओरैबायदि आरोखि माने सारुत्त जुगि मिना वै होननाय बायदि लायखासै आरो लाइफआव नोंजों बायदि इन्जय इउटुबार आं लोगो मोनखायाखिसै आच्छा माने ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनखाबाय औ इन्ट्रेस्टआनो आंबो नों जेरै दहाय बुंदों गावस्रालायनो माने ओरैबायदि आरोखि आङो माने दुखु दंब्लाबो दुखुआव थानोनो बाखायो दुखुआव थानानै मा मोननो लोगोफोर दुखुआव थाब्लाबो नोंखौ सोरबा सुखु होफैग्रा मानसियानो गैखाया जोंनि थाखाय एक्चुअलि आं नोंनाव मोनसे सोंनायसै नोंनिथ' मिनिनो मोना ओमफ्राय नों दुखुखौ मारै मेनेज खालामो मिनियालासे आङो दुखुखौहाय समनि गेजेराव माने न'खरनि मन्थ्रिखौ लानानै एसे समाव मिनिलायो बेनोल' नाथाय आङो ब्लग बानायनायाव एसेबो मिनिनो ओंखारादो लोगोफोर हम मिनिस्टारजोंल' मिनिनाय जायो माने आङो हम मिनिस्टारजोंल' मिनिनाय जायो न'खर मन्थ्रिजों दा नोंथांमोना मिनिनाय जाथायफोरखौ आंनि ब्लग बानायनाय समाव माब्लाबाबो मिनिनाय नङा दै बड'लेण्ड टाइम्सनाव सालाफ्रा मोखां दिन्थिया ओरै फै बड'लेण्ड टाइम्सनाव नै बड'लेण्ड टाइम्स नावनि मोखां नुवाखै दा नायनानै लादो ओमफ्राय खामानियाव बेस्थ' गासै फ्रिजर नोंसिना इउटुबारफोरनि गोसोबायदि खेब ओमफ्राय आङो आदानावहाय एसे सोंनो सानदों माने आं भिडिअखौ खालामनि दिनै आङो बिराद गोजोननाय मोनदों आदाखौ लोगो मोननानै माने ओमफ्राय दिनैनिफ्राय जे मोनाबिलिया बेखेवबाय दा बियो सानबैसेसिम थागोन आदा मोनाबिलिया जोंहा माने थागोन थानाया जोङो दिनैनिफ्राय जों अपेनिं खालामबाय ओमफ्राय जोङो बे मोनाबिलिखौहाय जोङो बोसोरे जों खालामलांबाय थागोन नाथाय जोङो फेब्रुवारि मार्चसिम जों मानसि जाजासिम जों दोनबाय थागोन आच्छा फेब्रुवारि माससिम माने मानसि जाजासे दोनबाय थागोन आरो बेयाव पाब्लिकफोर फैनायफोरनिफ्राय माबा मोनसे बेनिफिट माने फैसाफोर टिकेट सिस्टेम लानाय जागोन नामा जों माने बेखौथ' एसे फोथांना लाखिनो थाखाय एसे एनै लानांखागोन माने जोङो पार्किं चार्ज जोङो दोनांगोन मानो होनबा जोङो टु हुइलारखौ जोङो 50 रुपिस लागोन ओमफ्राय जोङो फर हुइलार साब्रै गाखो जाग्रा दङ जों बेखौहाय 200 थाखा लागोन 200 थाखा लागोन ओमफ्राय विंगारखौ जोङो 300 थाखा लागोन ओमफ्राय बिनिफ्राय जोङो बासखौ 500 थाखाल' खालामगोन बासखौ 500 थाखा खोनाबाय लोगोफोर बासफोरखौ माने 500 लानाय जागोन जेसेनिफ्राय गारि गिदिर सोरबा ट्रेन लाना फैयोला बिथांमोना 1000बो लानो हागौ दा बेनिखायनो आदानाव आङो फंसे सोंस्राबावनो गोसो जादों जाहैबाय माने जोंनि इउटुबारफोरनि थाखायहाय माने फ्रियावनो नामा दिनैथ' जोङो इउटुबारफोरनि थाखाय जों फ्रि बानायदों गोसोबायदि कालचार प्रग्राम दं बेयाव हाबनानै नोंसोरो भिडिअ खालामनो हागोन माने
नोंथांमोना आंखौ बुंनानैहाय पारमिसन लानो हाब्लानो जाबाय लामायावहाय बुंबायोबा आंखौहाय लिंहरदों होनना बुंबानो जाबाय माने जोंनि इउटुबारफोरनि थाखाय जेब्लायबो माने जोबजासे फ्रि जागोन नामा रायलायगोन बेखौ जोङो रायलायनायनि गेजेरजों जागोन माने दिनैनि थाखाय जोङो नोंथांमोनखौ फ्रि हगारनाय जागोन माने ओरैबायदि जोङो बिराद खस्थ' खालामनानै दा बेवहाय भिडिअ खालामबायै आदायानो नुखाबाय आखाइयाव मा लानानै दङ दा बुजिनानै मोनखाबाय नोंथांमोना ओंखाम उखैबाय दा आदामोना अनलि माने जाजेननायनिफ्राय जोबजासेसिम इउटुबारफोरनिखौ जेन जेबो माबा लाया बेखौ आङो आदाखौ खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय आदानिसिम थेंक इउ खोनाबाय लोगोफोर ओरैबायदि जोङो दायो जानानै लाबावनायसै उदैखौ एसे थाजिम खालामग्रोनि दै गोलाव लावो इयो गोलाव लावो मा